खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ सासे आनजाद होगिरि फरायसाया आखायाव हेंकाप लानानै आनजादाव जिरायदों। जों बयबो मिथिगौ सासे फरायसानि थाखाय मेट्रिक आनजाद एबा गोजौ फरायसालिनि जोबथा आनजादानो गोनांथिसिन आनजाद। मिथिनाय बायदिब्ला मैयानि नैथि आनजाद एबा सानखान्थि आयदानि आनजादखौ सासे पुलिसजों हमजानाय फरायसाया आखायाव हेंकाप एबा दुरुं लानानै आनजादाव होनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बे फरायसाखौ न' सावनाय आरो मानसि बुथारनाय बायदि बायदि जाथायफोरजों लोब्बा थानायनि दायाव पुलिसआ हमनाय जादोंमोन। मख'जाथावदि आनजादखौ होदों बङाइगाव जिल्लानि नाम्बारपारा बिद्याज्यति गोजौ फरायसालियाव। सानै पुलिसनि गेजेराव थानानै लिरनाय जादों आनजादखौ। बेनिफ्रायनो रोखायै हमदांनो हादोंदि सोलोंथाइया सासे फरायसानि थाखाय बेसेबां गोनांथि। बेखौ नोजोर बोनानैनो पुलिसआ जेलनिफ्राय लाबोनानैब्लाबो बे फरायसाखौ आनजादाव जिरायहोदों। आथिखालावबो आसामनि गिबि मन्थ्रिया बुंनाय बायदि उन्दै बैसोआव हाबा जानाय हौवाफोरखौ हमबाय थानाय जागोन होननाय बायदिनो दाबो सोलिगासिनो दं हमनाय हाबाफारिया, जेराव मैयाबो सासे फोरोंगिरिखौनो तामारहाट पुलिसआ हमनाय जायो। फोरोंगिरिखौ नासिरुद्दिन शेख होननानै मिथिनाय जादों। मिथिनाय बायदिब्ला फोरोंगिरि नासिरुद्दिन शेखआ सासे उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ हाबा खालामदोंमोन, जायनि थाखाय पुलिसजों हमजानो गिनानै गोबाव समनिफ्रायनो खारखोमाना दंमोन होनना मिथिनो मोनबावनाय जादों। नाथाय मैया बिथां फोरोंगिरिखौ पुलिसआ हमनानै लाबोनो हायो होननानै मिथिनो मोननाय जादों। साख्रिखौ अरायथा खालामनांगौनि थाखाय गासै आसामावनो 2 घन्टा धर्ना हाबाफारि लानाय जादों। आथिखाल आसामाव गोबां बिफानफोरावनो गोबां साख्रिफोरा गोबाव समनिफ्रायनो अरायथा नङै जानानै दं। थिग बेबायदिनो रायजोआव मोब्लिब बिफानावबो गोबां मावसुमाफोरानो गोबाव समनिफ्रायनो अरायथा नङालाबानो हाबा मावबोगासिनो दङ। मिथिनाय बायदिब्ला बेखौ नोजोर बोनानैनो मैया मोब्लिब बिफानाव मावग्रा मावसुमाफोरा गावसोरनि साख्रिखौ अरायथा खालामनांगौनि थाखाय गासै आसामाव आसाम नाङैनो मोब्लिब मावखुलिनि दरखं मोखाङाव 2 घन्टा धर्ना हाबाफारि लानाय जायो। मख'जाथावदि आथिखालाव मोब्लिब बिफानाव गासै आसामाव 5,000निबो बारा मावसुमाफोरनि साख्रिया अरायथा नङा होनना बुंथिदों। लोगोसे बिथांमोनहा फोरमायबावनाय बायदिब्ला बे हाबाफारिजोंबो सरकारा जेबो राहा लायाब्ला बिजेपि भवनखौ घेराव खालामगोन होननाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होबावो बिथांमोनहा। रायजोआव फिन गोबां बिबांनि ड्राग्स हमजादों। जोंनि आसामाव बेबो मोनसे जोबोद गेदेर जेंना। लोगोसे गोबां ड्राग्स लाबोग्रा फालांगिरिफोराबो गोबां समाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय पुलिसजों हमजागासिनो दं। थिग बेबायदिनो मैयाबो पुलिसनि सिग्रोमनायाव नगावआव गासै ड्राग्स फालांगिरिफोरजों लोगोसे गोबां बिबांनि ड्राग्सफोरखौ बोखांनो हायो, जेराव मिथिनाय बायदिब्ला 18.27 केजिनि बे ड्राग्सआ गासै 10 कौटिसोनि जागोन होनना मिथिनो मोनबावनाय जादों। मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइया लिक जादों। बेबो जोंनि समाजनि मोनसे जोबोद गेदेरथार जेंना जानानै फैबाय। खालि मेट्रिक आनजादल' नङा, जेखि आनजादनि सोंथियानो जायाथों मानो गासैबो आनजादनि सोंथियानो सम जोबनायनि आगोलावनो समाजारि बिजोङाव ओंखारबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेबायदिनो मैयाबो मेट्रिक आनजादनि नैथि साननि सानखान्थि आयदानि आनजाद दंमोन, जेराव बे आनजादनि सोंथि बिलाइया सम जोबनायनि सिगां एबा समाजारि बिजोङाव ओंखारदों। समाजारि बिजोङाव नुनाय बायदिब्ला फुंनि 9:30 रिंगायावनो ओंखारदों। फारसेथिं सोंथि बिलाइखौ फरायसाफोरनो बिलाइनाय जायो 9:15 रिंगायाव, जेराव सोंथि बिलाइया समाजारि बिजोङाव ओंखारदोंमोन 15 मिनिटनि उनावनो। मिथिनाय बायदिब्ला बे जाथाया जादोंमोन गनिरग्राम मेट्रिक आनजाद मिरुआव। लोगोसे बे जाथायखौ लानानै गिबि मन्थ्रिया सेबाजों खुद्रिनाय फोरमायो आरो सेबायाबो लोगो लोगोनो बै आनजाद मिरुआव आनजाद होनायखौ बन्द' खालामनाय जायो आरो सानथामनि गेजेरावनो बे जाथायनि सायाव फिननाय होनो थाखाय गनिरग्राम फरायसालिखौ बिथोन होनाय जायो आरो बे आनजाद मिरुखौ माब्ला खुलिफिननाय जागोन
एबा बे आनजाद मिरुनि सायाव मा राहा लानाय जागोन बेखौ उनावसो मिथिगोन होननानैबो सेबानि बिबानगिरि बिथांमोनहा फोरमायथिना होयो। काछाराव गासै 760 मेट्रिक आनजाद होगिरि फरायसाफोरा इंराजि आयदानि आनजादखौ होफिननांगौ बाथ्राखौ बुंदों सेबानि बिबानगिरिफोरा। बाथ्राया जादों दाखालि थांनाय मेट्रिक आनजादनि गिबि आनजाद इंराजि आयदानि आनजादा गोबां आनजाद मिरुफोराव गाहामै जानानै थांदोंमोनब्लाबो नाथाय काछार जिल्लायाव गोबां आयेन बेरेखा हाबाफारिफोरखौ नुनो मोननाय जादों, जेराव आनजाद होगिरि फरायसाफोरजों सोमोन्दो थानाय गोबां सुबुंफोरखौनो वाल बारनानै नकल हैनायखौ नुनो मोननाय जादों आरो बेफोरो गोबां समाजारि बिजोङाव गोसारदोंमोन। जाय जाथायखौ नायबिजिरना मैया सेबाया मोनसे गोख्रों थांखि लाबायदि बै मिरुफोरनि गासै 760 फरायसाफोरानो इंराजि आयदानि आनजादखौ होफिननो नांगौ होनना फोसावना होयो। लोगोसे बै आनजाद मिरुनि बिबानगिरिफोरखौबो गोख्रों रावजों सांग्रां जानो बिथोन होनाय जायो होननानै खौराङाव फोरमायथिनाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।